नै दायो जोङो शपिं खालामनो फैदो शपिं खालामनो फैदो मा बायगोन नोंलाय बाया नायनोसो फैदो एसि लानो फैदो नामा बाय टु गेट वन फ्रि नो दायो जों शपिं खालामनो फैदो आरोना एसे नायनोसै मा मोनो Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय जोङो शपिं खालामगासिनो आंथ' टाइम मोनखानाय नङा बिसोर सानैया शपिं खालामनो नागिरदों एक्चुअली सानैया माने मेनलि लावदुमा आरोना ओमफ्राय मा खालामो नोंथांमोना दिन्थिनोसै दायो नै जोङो सिटि सेन्टारावबो मोनफैबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, आङो दायो मा लाबोखो शपिं खालामनानै बारा एसेबां बुरजाथ' नङामोन माने आङो पुरा मोनफैनानैहाय उन्दुबाय ओमफ्राय उन्दुनानैहाय जा मेंबाय आङो ओंखाम अमा बेदर जानानैहाय बेनि थाखायनो एसे लेट जालांबाय ओमफ्राय लेट जानायखाय पुरा दखानफोरानो बन्द जाजोब्बाय आरोना बन्द जाजोबदोंमोन ओमफ्राय बन्द जानानैहाय जा एसे खुला दंमोन बायावहाय बायबाय थ' गाइस नै आङो पारफिउम लाबोदो नाइकानिफ्राय ओमफ्रायहाय रिलायन्सनिफ्राय मोननैसो जुवेलरी लाबोदो ओमफ्राय नैबे पार्सखौ लाबोदो आङो आर्मानि एक्सचेन्जनिफ्राय मोजांथार इयो पार्सआ बिराद मोजां मोनदों आङो ओइ देखायनायानो सानगोनलै दा नै ओमफ्रायहाय नैबेयावहाय जाबाय माखासे ड्रेस ओमफ्राय मा जागौमोन आं नोंनि फुवा जानाय होनबालाय मा जागौमोन होनदों बुजियाखै आं हिनजावा हौवानो बायना होबाय थानांगौ आरे नों मा बुंदों आं बुजियाखै हिनजावा हौवानो बायना होबाय थानांगौ हिनजावालाय बोरै हौवानो बायना होबाय थानांगौ जाखो हौवायासो हिनजावनो बायना होनांगोन दा आंबोसो नोंनो बायना होयो माथो माने दा बायना होनायखाय लावदुमा बायना होदों नालाय बेखायनो होनबाय आरो आं बायनाय इखौ आङो आनबक्सिं खालामनो नागिरदों पारफिउमखौ माबाखौ हरनाय खेवनो हायाखै बेग दखानानो बन्द जाबाय आं बेग लायनो नागिरदों माथो होनबावनो गाइस नै भिडिअ बानायदोंमोन फेस पेकनि ओमफ्राय दायो मोखां सुनोसै रेस्ट लानोसै इनफ्लुएन्सारनि लाइफआ भिडिअ बानायखांबाथाय गोसोखौ ओरैबायदि स्ट्रां मोनो नोंथांमोनाबो जुदि भिडिअ बानायग्रा इउटुबार बा नोंथांमोना मिथिगोन मोनसे खामानि मोनसे माने स्पन्सरनि भिडिअ बानायखांबा गोसोखौ माबोरै सान्ति मोनो आं बेबायदि सान्ति मोनदों आरोना दा ओमफ्राय लोगोसे बे प्रडाक्टआव बिराद मोजां नालाय स्किनखौ बिराद मोजां खालामो स' बेखौहाय आङो एसे स्क्रब खालामगासिनो स' दायो रेडि सुनोसै उन्दुनोसै खोमादो उन्दुलाय नै मोनसे भिडिअ बानायखांबा बोरै गारलाय गुजाय जायो बिराद गारलाय गुजाय जाजोबो बिथिंबो गारलाय गुजाय जाजोबो मोखांखौ फुगारनोसै आङो ओमफ्रायसो दैदो सुनोसै मोनसे वाइप्स इउज खालामबावनांगोन गाइस नोंथांमोना नुदों माबोरैहाय मोजां ग्ल' जादों मयस्चराइज जादों रामेन नुडल्स जानो नागिरदों बे जाहैबाय बानाना स्मूदी
माने आंखौ मिन्ना दे माने आङो बेबायदि ब्लेक कालारनि अनगायै बेलेग आइलाइनार लगायफेराखै हा ओमफ्राय दहाय आङो एसे साफा खालामदोंमोन साफा खालामनायावहाय मोनबाय बे पार्पल कालारनि आइलाइनारखौ ओमफ्राय आं फोनना नायदोंमोन आरोना बोरै नुयो होननानै जि गाज्रि नुखादों माने मोजां फोनबा मोजाङैनो नुगोन दायो माने बोरैबा नुदों आरोना आंनि khanthal बुफ्रुगासिनो सासेया नै khanthal बुफ्रुदों ओमफ्राय आङो जागासिनो मैथ्रु एसे मैथ्रु मोनफ्रुनाय बुफ्रुनायानो गावसो जायो हनै बुफ्रुजोब्बाय नै गोदै नंगौना नङा देलाय जाना नायनाय मोनसे गोदैथार दे मोनसे जाना नाय मोनसे जाना नायनाया रुग्रायाव जागोन आरामसे प्लेटाव होनानै बिराद साइसथार पवाया आं मोजां मोनालै khanthal जानो बिराद दुरबल मोननाया खारखागोन नोंनि इखौ जानो आं मोजां मोनालै हरा दिया है आरो दंबावो नामा बिराद बुरजा दं हलाय मोनसे जानाय नायनो होमबा माबायदि मोनजायो बिराद गोथावथार मा हां लाबाय थां दे बहुत भालो मोजाङानो गोदै आं बारा नै जोंनिया बुरखांबायानो जि बुरजाखा सोरबा khanthal जानोबा फैदो जोंनाव नों जामारसिगोन नामा थिगसे जामारसिगोन नामाब्रा नोंलाय हा जानो होननानै माबाखौ लाबोदोंमोन आरो माबा थाइजौ जाजोबगोन आंखौ सामसखौ लाबालाय मानाव जानो आं लायालै नों थां बादुलि साला अभद्र मानसि आं लोमजादों नों मिथियाखै नामा संख्रिया अबे खाथियाव दङ दे जासु ओंखाम जाला दिनैसो मोनजाफेरनाय रखम आयो माबायानोसै मा होनो स्पिडाव लाया नों जाग्रोनानै टेस्टखौ खिथाग्रो दे गोथाव आं गोथाव मोनो नों मादि जानो हायोलै khantalखौ गोदोलाय थिगसे जायोमोन नामा आयौ बोरैबा जासोबाय आं जानो हायालै khantalखौ इदि थाइसे गाहाम जायोमोनलां थाइसे गाहाम ओइ नङा नों मोनसे खोथा बुं नों मोजां मोनमारो नामा khantal जानो हो मोजां मोनो khantal जानाया Wah gede-gede kesannya. Ika hayu ba. Nunga nang khanthal जानो मोजां मोनो नामा? आंनि फेभरेट. आयो आं दिनैसो सोरबा मानसिखौ khantalखौ फेभरेट होननानै खोनाबाय. नोंथांमोननि थाखायबो जुदि khantalआ फेभरेट बा कमेन्ट सेक्सनाव खिथाहर. आंनि थाखायथ' फेभरेट नंथारा आं मोनसेबा मोननैल' जायो. आयौ खैथा जाखोलै नोङो उदै हामा जागोनलै. जाजोबगोन बायना. जामारगोन. नंगौना नङा? थाइसे जायोमोन सिगां. गड प्रमिसनलाय? गड नों मा मोजां मोनोलै बेबि आं मोजां मोनालै khantalखौ. बल'बानब्रा. आयो र' स्पिडस देखायनांसिगोन जानाय नङा. मानसिना मालाय नोङो आं मिथिथारामोनलै दिनैसो नोंखौ मिथिबाय. थाट देखायदोसोना जामारोसोना मायोसो. गड प्रमिसन बिराद मोजां मोनो दि फिसा फिसा खौहायगो. थाइसे जायोमोन. आरो khantal फिसाया एसेसोल' थाखाय खौहाया. आं नोंखौ मिनिसिगोनलै मानसिफोरा.
Anh speed rồi đấy rồi. Má? Durul mana ya? Hampir pun. Laudu mana bedor hazar labu babu dor nei dor tamlo zayo bini bara zaya ha. Ang sebuhot ta zayo. Ang na bedor pur labu ba ang burja zayo deh. Ang na ke bara zaya. Kintu ang bedor ke birat burja zayo. Kintu ang dene se first time ang dene laudung ke lengan mana ya. 5 years away guys, 5 years. 5 years awang biko biji khanthal ko biji zayo nanti punau mit piraman. Oke bidi pun foto zadeng ang Mane mahan bauna. Ang ini zane kan nubira nabi turun biti saya ampe nele ku ita zaka. Ayo. Tu ani fues nang lesin le ang ngara kele neng ke. On tau mun za de za. Mudum za tu bangai. Duhen ko naule. Ish kana. Oh sweet ko. Sweet ko. Yo udah jebusan di barak ya. Dungo. Idi zane hai ang. Distas dengaro. Sangen ro de za. Oh sana. Zahang deh, on total nulele de neng di zaya ne, nabi dorong kampur ke. Kamu ya? Momo pur ko zaya, chowmin pur ko biji zaya. Mau sih mau ya. Bre, nunga neng gudu pur di zaya. Gami ya walde. Khanthal kau nasi jauh. Cak, saat terang khanthal ke kau nane. Thai ju huba kau nane zagen. Nang kau suna? Hah? Wah, jangan dah. Ini fresh udah nangan biar kesuran. Hat, janang la. Upar gorom zagen. Tu fugas nang le langan da. Nah, gue besi gue nanti. Bawa. Desa bawa dulu. Beri berde begitu. Getau ang mau mensi sabai na. Ang zana ya le men ini fry khanthal ke. Nang bang thaizu ke zayo. Dakli besra zana nani khanthal geder mensi labudemen. Empai ese sewnai zabai na. Deh sanlai nengau yau. Tersiau nani sande. Pigur ke nan sande. Udah bungkai. Deh. Sanai? Pasta di semua pasta. Nang lah sanang lah. Dah kau pun sade. Kamu saya nama nengau. Kamu dah yang siapa ya bela. Deh san hot lah emang san hot. Nah, mana dah. Hot lah. Nang ko lai bau ne. Deh hanan dah. Mabur yang sama. Deh nuni manche zaka kan ikut. Deh hijau han deh. Elas ini boleh yang berat jangan be. Mensi zabo kon ang. Berat murah mulu. Ibara saya ibur ke. Iya kita dengar le. Ma vitamin dengan khanthal. Vitamin itu dengar ang micu. Kintu iman sana hayana ang mensi sana sih. Nih ke sana yang mensi. Bira, buri ale. Upai gaya deh. Biar gue tomat. Gue tomat. Gue tuh pap kayak mana? Tiru na. Gue nih man healthy no. Biar gue jangan be. Ro ang san deh. Ek, dui, tini. Sari. Pas. Soy, sal, 8, 9, 10, 11. Asorit manis ini teman sekarang. Baro, tero, sudo, punro, solo, sotro, otro, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39 mensi jabo sulis dah kam. Mensi jabo sulis dah. Kiti kabayang mensi jabo sulis dah rekod. Serba laudum ni rekod ke siapa ina hayu bah. Mensi jabo. Dia mensi jabo. Ang rau ku benu pirakai. Dini sem ang besang besar zakhe. Sang besar zane ang rau ku besang zayakai. Zanai nuakai sulis dah ang ni life au dini first time ang nubai sulis dah. Bara gede nungar na pista. Kintu bira getau. Maba baнаইनो हायो ke pista baनायनो हायो बानायनानै जागोन दे. Aku mau sih जानोसै. Ang montam जाबाय.